दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसे फैफिनबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेट स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि राङारि अनसुंथाइनि मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअ'आव। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना गोदानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेटनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, नोंथांमोना रांखौ माब्ला मोनगोन बेनि मोनसे गोनांथार आपडेटखौ नायगोन। आरो अलरेडि जाय बिथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्टखौ जुदि नोंथाङा मोनबाय, जुदि नोंथाङा सेकेन्ड इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो लुगैदों बेंक एकाउन्टआव, नोंथाङा बे रांखौ माब्ला मोननो हागोन, सेकेन्ड इनस्टलमेन्टनि फाइनाल लिस्ट, बे लिस्टखौ नोंथाङा बोरै चेक खालामनो, जाय बिथांमोननिया बे फाइनाल लिस्टआव नामा फैदों भिलेज वाइसआव, नोंथांमोना रांखौ माब्ला मोनगोन आरो बोरै मोननो हागोन बेनि गोनांथार आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो बे दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों फार्स्ट इनस्टलमेन्टआव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदों, नोंथांमोना रांखौ माब्ला मोनगोन, आरो सेकेन्ड इनस्टलमेन्टआव जाय बिथांमोना अलरेडि फार्स्ट इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना जुदि मोनखांबाय, सेकेन्ड इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथाङा बोरै मोननो हागोन, जोङो बेनि गोनांथार आपडेटखौ नायग्रोनि। आरो लिस्ट, फाइनाल लिस्टखौबो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनजोंनो टयलेटनि लिस्टखौ नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। जुदि बे लिस्टआव नोंथाङा नामा दं, नोंथांनि नामा दं, नोंथाङा मा खालामनांगोन, रांखौ बोरैहाय मोननो हागोन बेनि आपडेटखौ जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। दानिया नोंथाङा गिबियावनो बेखौ नायनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन। नैबे SBM नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। सार्च खालामनानै नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों स्वच्छ भारत मिशननि मोनसे पर्टेल। बेयो मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे पर्टेल। नोंथाङा बेयाव फैनांगोन। बेयाव फैनानै दानिया जुदि नोंथाङा सेकेन्ड इनस्टलमेन्टनि फाइनाल नोंथाङा लिस्टखौ जुदि नोंथाङा नायनो सानदों, नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो नैबे पर्टेलाव हाबनानै नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन। डेशबर्ड होननाय नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनदों। बे डेशबर्डआव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। बे पेजखौ नोंथाङा बोखोनानै नैबेयाव नुनो मोनदों। नैबेयाव साइडआव थागोन भिलेज प्रग्रेस रिपर्ट। नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनजोंनो आरामसे नोंथाङा नायनानै चेक खालामनानै लागोन। आरो नोंथाङा बेयाव जुदि फाइनाल लिस्टआव नोंथाङा जुदि गावबा गावनि नामखौ नुयो, नोंथाङा रांखौ बोरै मोननो हागोन बेनि नोंथांनो आं आपडेटखौ खोन्थाहरगासिनो दं। नोंथाङा नैबे भिलेज प्रग्रेस रिपर्टआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि स्टेटखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। आङो बेयाव आसामखौ क्लिक बानायबाय। दानिया स्टेटखौ क्लिक खालामनानै स्टेटनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नैबेयाव आं गावबा गावनि आंनि नैबेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ आं क्लिक खालामबाय। नोंथाङाबो गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामबानो जाबाय। आङो बेयाव मोनसे डेम' हिसाबै नोंथांमोननो खोन्थाहरगोन। आङो बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबेयाव ब्लक, डिस्ट्रिक्टनि नोंथाङा गावबा गावनि ब्लकखौ बेयाव सिलेक्ट खालामनो नांगोन। आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टनि ब्लकआव क्लिक खालामबाय। दानिया नैबेयाव ग्राम पन्सायत, बेखौ जोंनिया BTCआव VCDC बुङो। नोंथाङा गावबा गावनि VCDCखौ नागिरनानै बेबायदि क्लिक खालामनांगोन। आरो नैबेयाव भिलेज, VCDCनि सिङाव थानाय भिलेजाव गावबा गावनि भिलेजाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। आरो नैबेयाव साबमिट मोनसे अपसन नुनो मोनदों। बे साबमिटआव क्लिक खालामनो नांगोन। दानिया आङो बे साबमिटआव क्लिक खालामबाय। साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नैबेयाव नुनो मोनदों IHSL फेज 2। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। आङो दानिया बेयाव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेनिफिसारि डिटेल्स अफ SBM G फेज 2। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों जाय बिथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्टआव जाय बिथांमोना रां मोनखांबाय, सेकेन्ड इनस्टलमेन्टनि थाखाय नैबेयाव मोनसे लिस्ट फैदों। जुदि बेयाव नोंथांनि नामा फैदों, नोंथाङा थाबैनो रांखौ मोनसिगोन। खिन्थु नोंथाङा बेयाव रांखौ मोननो थाखाय मोनसे गोनांथार खामानिखौ मावनांगोन। गोबां मानसिफोरानो भुल खालामनानै लादों। गोबां मानसिफोरा गिबियावनो फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै गभर्नमेन्टआ 9,000 रां
बे 9,000 रांखौ फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै होदोंमोन। बे 9,000 रांजों गोबाङानो टयलेटखौ बानायाखै। जाय बिथांमोना बानायाखै बिथांमोना खिन्थु नैबेयाव फेज 2 नि थाखाय सेकेन्ड इनस्टलमेन्टनि रांखौ 9,000 रांखौ मोननो हानाय नङा। जाय बिथांमोना टयलेटखौ नैबे 9,000 रांजों फार्स्ट इनस्टलमेन्टआव जि 9,000 रां होदोंमोन गभर्नमेन्टआ, बे 9,000 रांजों जुदि नोंथाङा टयलेटखौ इसेब्लाबो लुनानै दोनदोंब्ला खिन्थु नोंथाङा नैबेयाव सेकेन्ड इनस्टलमेन्टनि थाखायबो नोंथाङा 9,000 रां मोननो थांगासिनो दं। मानो होनोब्ला बेयाव ब्लकनिफ्राय नैबे जोंनि जायगायाव मोनसे सार्भे जादों, GRS फैदों। बे GRSआ फैनानै नैबेयाव फार्स्ट इनस्टलमेन्ट मोननाय जाय बिथांमोना टयलेटनि रां मोनदोंमोन बिथांमोननि न'आव फैनानै बिथांमोननि आधार कार्डजों लोगोसे टयलेट बानायनाय जि 9,000 रांजों जिखिनि टयलेट नोंथाङा न' बानायदों बेखौ फटक साफायदों, लोगोसे नोंथांनि फटक साफायदों बे टयलेटजों लोगोसे आधार कार्डजों बेफोरबायदि खालामदों। बे GRS बिथांमोना ब्लकनिफ्राय फैदों आरो फैनानै बेफोरबायदि फटक साफायदों। जाय बिथांमोना फटक साफायजाबाय, सार्भे खालामजाबाय, नोंथांमोना खिन्थु आरोबाव सेकेन्ड इनस्टलमेन्टनि 9,000 रांखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव थाबैनो मोननो थांगासिनो दं। जाय बिथांमोना सार्भे बानायजाबाय आरो जाय बिथांमोना सार्भे बानायजायाखै बिथांमोना रांखौ मोननाय नङा। दाबो सम दंबावो। नोंथाङा जुदि नैबे 9,000 रांखौ लानो सानदों, नोंथाङा टयलेटखौ बानायनानै फटक साफाय जानांगोन। नैबेयाव नोंथाङा गावबा गावनि लिस्टखौ बेबायदि चेक खालामना नायबानो जाबाय। बे लिस्टआव जाय बिथांमोननिया नाम दं बिथांमोना 100% जुदि टयलेटखौ नोंथाङा बानायदोंब्ला नोंथाङा रांखौ मोननो हागोन। सेकेन्ड इनस्टलमेन्टनि 9,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ। आरो बे दानिया नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ। दानिया जोङो सावरायगोन फार्स्ट इनस्टलमेन्ट। फार्स्ट इनस्टलमेन्टनि रांखौबो गभर्नमेन्टआ थाबैनो सोगोन। नैबे सेकेन्ड इनस्टलमेन्टनि रां सोनाया कमप्लिट जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्टनि रांखौ मोनगोन। मानो होनोब्ला अलरेडि फार्स्ट इनस्टलमेन्टनि टयलेटनि थाखाय अलरेडि सार्भेया जानानै थांबाय बा दाब दाब जायगायाव सार्भे सोलिगासिनो दं। बे सार्भेया जोबजोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्ट जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदोंमोन 2023-24 मायथाइयाव बिथांमोना रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।